बास गाखोसिगोन सिलिगुरिनिफ्राय काठमान्डुनि बासआ खारो तेनजिं नरवे बास स्टेन्ड बे सिलिगुरियावहाय दङ बेयो एसि बास ग्रीन लाइन बाहाय लिरनाय दं नै इन्डिया नेपाल इन्टारनेशनेल बास सार्भिस वेस्ट बेंगलनि रेजिस्ट्रेशन नाम्बार खारसिगोन थिनथायाव खारो आं दा हाबलांसै नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय भुटानाव फैनाय बायदि मोनलायलायदों टेरेसनि गोजौआव गाखोबोबाय दा ओरैबायदि समायना नुयो दिनै सान्दुं दुङाखै एसे अखा फ्रि फ्रि थाइफ्रिदोंमोन दहाय जुदि साफा जायोमोनबा बोथोरा ओरैबायदि समायना नुखागौमोन सिलिगुरिनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव नै फार्स्ट टाइम लान्च जानो नागिरदों आङो ना ओंख्रि जानो नागिरदों बेदर जानाया बांद्रायबायना बे मुला नामाब्रा लाइ ना लाइ ओमफ्राय नै आलुजों केरेलाजों एवनाय थाइबें दालि रोजा रोजा साबायखरसै आब'आलाय बबेनि आङो थिपखायनि वाव थिपखायनिफ्राय नै जि गोथाव गोथाव संनानै जाहोयो बर'फोरनि जानाय लोंनाय आरो नै वा दाउ बेदरबो नोंथांमोनहा नुगासिनो दङ सिलिगुरि बड'लेण्ड गेस्ट हाउसनि स्टाफफोर रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय एक्चुअली आंना हरसेल'मोन मैयानो आङो नेपालाव थांनांगौमोन नाथाय खाफाल गाज्रि आंना बासआ केन्सेल जादों बेनिफ्राय आरो हरसे थाबावनांदों हरनै जाबाय आरो हरनै थानायाव जि गोथाव गोथाव संनानै जाहोबाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बेस्ट मोनजायो होननाय खोनादों आं बे सिलिगुरि बड'लेण्ड गेस्ट हाउसनिखौ बयबो खिन्थादों मोजां गोथावथार होननानै बिसोरनि संनाया नंमारगौआनो आदाया एसे खिन्थाफिनदो बबेनिमोनलाय आंलाय बेंगलनि ना ओमफ्राय आब'आलाय आङो थिपखाय काजिगावनि गथ' राभासो जाहैदों बर' नङा होनबाबो नुवाखै नै दख'ना गाननायखौ नागाराखै दख'ना गानदों बर' बायदि ओमफ्राय ब्रादार नोंनालाय आङो चन्द्रपारा क'क्राझारनि आरो आब'आलाय क'क्राझारनि ओमफ्राय आदाया आंबो बेंगल ओमफ्राय क'क्राझार नायगाव क'क्राझार आं चिरां धालिगावनि दासिमबो गोबांथार जोंनि बर' मानसिया मिथियाखै बे सिलिगुरियावबो बड'लेण्ड गेस्ट हाउस दङ होननानै जुदि ट्रिटमेन्टनि थाखाय थाफैनोबा थाफैनो हागोन बिराद खम दामावनो आङो सिगांनि भिडिअआवबो खिन्थाखादों प्राइसफोरखौ 550 650 आरो डरमिटरियाव थायोबा 100 थाखाल'बाव जाहैदों मोनसे माट्रेसावहाय ओमफ्राय जानाय थानायनि फेसिलिटिस दंखायो नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन आङो कन्टेक्ट नाम्बारखौ एबार स्क्रिनाव होना होगोन आरो डिसक्रिपसनावबो अब्ला रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय खेबसेबाव आङो दा बास स्टेन्डसिम आवगायलांसै बास गाखोसिगोन सिलिगुरिनिफ्राय काठमान्डुनि बासआ खारो तेनजिं नरवे बास स्टेन्ड बे सिलिगुरियावहाय दङ बेयो एसि बास ग्रीन लाइन बाहाय लिरनाय दं नै इन्डिया नेपाल इन्टारनेशनेल बास सार्भिस वेस्ट बेंगलनि रेजिस्ट्रेशन नाम्बार खारसिगोन थिनथायाव खारो आं दा हाबलांसै नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय बासनि सिङाव गाखोबाय बासआ कम्फर्टेबल मोजाङानो फुरा एसिखा नालाय टेनसन गैया सिटआबो कम्फर्टेबल टिकेटनि प्राइसआ लादों सिलिगुरिनिफ्राय काठमान्डुसिम 1783 आङो अनलाइनावनो दानदोंमोन दा नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय बहा लाखियो आङो नोंथांमोननो देखायलांबाय थानो नाजागोन दा नै पानि टेंकियाव सफैबाय इन्डिया नेपाल बर्डार पानि टेंकि लेन्ड कास्टम्स गारिखौ चेकिं खालामदों बेनिफ्राय दा डकुमेन्ट्सबो देखायनांगोन जाहैदों इन्डियान्सफोरनि थाखाय भिजा नाङा नेपालाव थांनोबा भटार आइडि नङाबा आधार कार्ड देखायबानो जायो दा डकुमेन्ट्सफोरखौ रेडि लाखानो थिनबाय दा देखायनांगोन आरो दसे थानानै आइडि कार्डखौ देखायनांगौ दा आइडि कार्डखौ चेकिं खालामखांबाय बे दालाङानो जाहैबाय मेचे रिभारनि दालां बे दालांखौ बारबानो नेपालखौ मोनहैबाय बे मेचे रिभारानो नेपाल आरो इन्डियाखौ डिभाइड खालामो बे दालां बारनाय लोगो लोगो काकारबिथा मोनगोन काकारबिथाया नेपालनि फार्स्ट टाउन बाहायबो कास्टम अफिस दङ आरो बे मेचे रिभारनि सेर सेरावहाय गोबांथार बर' गामि दङ जाहैदों आङो उनावहाय फैखांनानै बे बर' गामिफोरखौबो आङो एसे एक्सप्लर खालामनानै नोंथांमोननो देखायनो नाजागोन मेचे रिभारखौ बारनानै जोङो दा नेपालनि काकारबिथायाव हाबबाय बे काकारबिथानि कास्टम्स अफिस बाहायबो डकुमेन्ट्सखौ चेक खालामगोन जाहैदों
सुरुंगा होननाय जायगायाव लाखिदों हासु होदों सोदों बेनिफ्राय लाखिनाय नंला जाहैदों सा टाउन नायदो नै ओरैनो ओंखाम जानो लाखिबाय फिस थालि जानो नागिरबाय नै बायलायनो बाबायलै जाग्रोनोसै फुंनि 6:45 AM जाबाय ब्रेकफास्ट जानो थाखाय लाखिदों बाहाय मोनसे रेस्टुरेन्टाव जाग्राफ्रा माबायदि मोनजायो आं नोंथांमोननो देखायनो साम'सा आलु पराटा ओंखाम एवनाय नुडल्स दाउदै मैगी है फ्राइज है चना अंडे बास की बास माथाय ओरैबायदि बिहिर काठमान्डुआव सफैबाय बासनिफ्राय ओंखारसै आंनाव फैसा गैयामोन ना लाखिलि आंनाव $100 दंमोन दा उफाय गैया बेखौनो एक्सचेन्ज खालामनांसिगोन नेपाली कारेन्सि USD डिफरेन्सआ जाहैबाय 130 नेपाली रुपिस जाहैदों $1 US दा एक्सचेन्ज खालामसै एक्सचेन्ज खालामखांबाय 100 USD आव नेपाली रुपियाखौ मोनदों 13,000 आंनाव टेक्सि फेयार होनोनो गैयामोन लाखिलि एक्सचेन्जखौ खालामनो मोननानै आङो दा मोनबाय ने 13,000 आंना टेक्सि जानाय बेनोमोन फुराना 800 टेक्सिनिफ्राय ओंखारबाय नेपाली रुपिया 1500 लानाय जाबाय आसाम आङो सासे लोगोनि न'आव थांगोन आंनि साबस्क्राइबार बिथाङानो आंखौ लेंहरदोंमोन गावनि न'आव बेनिफ्राय नेपालखौ बेरायनोसै आङो सफैबाय नै जोंना नै दाजुआनो लेंहरदोंमोन बिथाङा आंखौ गोबाव समनिफ्रायनो फनाव रायलायबाय थायोमोन ओमफ्राय नै दिनै फाइनालि आङो सफैबाय आङो नैबे आदानि न'आव थानाय जागोन जोबोद मोजां जायगायाव शान्ति भीड़ भाड़ गया बहुत पीसफुल है बहुत पीसफुल है जोबोद शान्ति नुबाय ना लकेशना एकदम पारफेक्ट हाजो गोजौआवहाय दा आदानि न'आव हाबहैसिगोन ओरैबायदि गिदिर बिल्डिं ना नुवाखै भाराबो दोना जाहैदों बे गाहायनि फ्लरखौ स्ट'र रुम दोनदों जाहैदों बिजनेस मावो ना कम्पानि दङ भुटानाव फैनाय बायदि मोनलायलायदों टेरेसनि गोजौआव गाखोबोबाय दा ओरैबायदि समायना नुयो दिनै सान्दुं दुङाखै एसे अखा फ्रि फ्रि थाइफ्रिदोंमोन दहाय जुदि साफा जायोमोनबा बोथोरा ओरैबायदि समायना नुखागौमोन माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव लिरदो समायना नंगौना नङा बक्तापुर डिस्ट्रिक्ट जाहैदों बियो काठमान्डु सिटिनिफ्राय एसे बायरायावहाय बांद्राय गोजानबो नङा समायना ना बक्तापुर जिला बोलता है लेकिन पूरा काठमांडू है ये काठमांडू है अटैच है पूरा इसको काठमांडू ही बोलता है सलार दङ सलारजों दै गुदुं फुदुङो गोजां बोथोराव ओरैबायदि गोजाङो जाहैदों बेबो काठमान्डु सिटियावनो गोग्लैयो नाथाय डिस्ट्रिक्टआल' आलदा जेरै दिल्लीयाव NCR नयदा गुरगाव बेफोरबायदि